Taman bagi ini je lama hingga tongner saja. Ini pulang media takut sono belai hambai marwa. Ini belai tong company sal, oke hasik sal, history dia himano kini bahat pun bosor. Jeng tunggang mang diprai bunggai. Jeng suci tu bonci dongzak. Buku kuai kok sawo, samungun nugia. Dia bahas ini bobakra, kasuk se bobakra. Jeng mai tongnai, sab samai tongnai. Bobakra ni uduge, bini inisiatif bay, bini leadership bay, bini tuidulma bay. Ini 25 तारिख जून 2021 एडिसी अधिवेशन ग्रेटर ट्रिपल बिल पास का आबन खनावै जों जतन तंथलाजाक तीन टाकारदरा जोन एरिया नि तमा चला तमा बुरै तमा बोरा तमा बोरैसो जतन ग्रेटर ट्रिपल दाबि एडिसी हाबां बरफ दुपनावै एडिसी अधिवेशन पास खालामनानै थाखाय बेलायके खाथंलाजाक बेलायके तंथलाजाक जों दिनै बाजि सबलायो तंथलायो खाथंलायो मिसिल फैलायो मरा बुमरा हामबाजानानै नाल बागै जों दिनार कुथुम लायखा टाकारदरा जोन तिप्रामा थलिंगै आं टाकारदरा जोननि इंगै अरा लोकेल लिडार हिसाबै आबां आलिनि खाथं बेफामा आं बेलायके बुबाग्राना हामबाय मारनांगौ दङ आरो महाय जों बहुत आगे दंना दंमानि जेबा जों साफ्रोम इंगै अमक गोरोंनि बागै जों अराय फरायनायाव मोनसे दंजागौ आबोनि बागै जा बुबाग्रा बुजानि कग्रमा दङ आं जदि बुट नरक बरकना आशीर्वाद नानि पास खायजांकै आं ग्रेटर टिपालेनि डिमान्ड ना आं काउन्सिल पास खायना माने आबोनो मुताबिक न कगनारगै बिनि कमिटमेन्ट बनारगै दिनै अधिवेशन ब 18 जना एमडीसी आउट अफ 28 28 जना एमडीसी नि बिसिङा 18 जना एमडीसी अमखलायै सर्व सम्मति क्रमे नि मे फनो अब दलसातो अपोजिशन पार्टी त बरतो राजायमन उंनायनो हायबनो Sini majority singamano bill tu boy aro अधिवेशन Tripura sarangni rakha kobas Tripura sarang no mutangnani Tripura sarang survival Tripura sarang existence no narana bagai bobagra bin kogno narkha bini commitment bon narkha abo singgalai khatung lajak belai tongtok lajak omo haikana sungtabuk joto kubun party kubun cikon party ba kubun party khaitona nang joton kogno musung hari tabu thanjagang lajinai sungtabuk kesak kormo hnalia Greater Tripoli bagai joton thanjang laye yaitu bill bu pasan kabar जों ताबो मुभमेन्टनि बागै जों तेबो आगो कलमा लामा कलमा हिमलानि नांनाय जतन थामसां बायदि ने आं पाबुना मुसुंगो तमा पार्टी इरेस्पेक्टिव अफ पॉलिटिकल पार्टी इरेस्पेक्टिव अफ नि रिलीजन कास्ट क्रीड जतन इंया वय और जगह फाइ
गेट फाइए एसेंबल फाइए बुबाग्रानी मोटो आदर्श आइडियोलॉजी न गेट टिमर आइडियोलॉजी न तेव प्रमोट खाइलांगमानानि बागै आगो फाइए आं जतन कबंगना मुसुं एसएफटी प्रा मतन खरकसा आदंगै खरकसा आदंबा तिप्रा मतन खरकसा हामजानाय बा जातिनो हामजानाय आं कबंगना मुसुं फाइदि जों ताइ फिलाय जागलिया जों खागलाय जागलिया जों बिदि डिवाइडेड नालिया थिन बिसिङाव डिवाइडेड पलिसि खाइ थंजागोन जों आरो बहुत किछु जों बिफ्राय बुंखा सुसित बंसित खाया थाथक जाखा आगु जाखा आबुन हचिन मुक्तिन गायसन लामा गेट टिपारेन ताइन गेट टिपारेन मा सान गाके खबांमा जागा दङ ताक फनो ओ एडिसि एरियाव खब जायगा मधुपुर हाय जागारक रामगुति हाय जागारक खबांमा जागा दङ आब हाय जागारकनो खबि खायनि बागै बुबाग्रा गेट टिपारेन सानो अ दाबि कुन अ सांबादिनि गया सानानि अधिकार दङ सानानि अधिकार दङ बनो बतिनि अमनो विशेष खालाय प्रायोरिटी होय ini अधिवेशन पास खारिका बेलाय खाथं खाजा बेलाय तंखलायजाक बेलाय खाथंलायजाक तामनिके बोबाग्रा बिन कगन नारगै ini गेट टिपेलन दाबिना एडिसि अधिवेशन कोन पास खारिमान बागै बेलाय तंखलायजाक खाथंलायजाक अमायकनो जत बर रग तंखलायथों अमंलायथों खाथंलायथों कारण गेट टिपेलन थिनि रखा कबसनो तिनि बुसकाङो जों जेखुनु चंमारियाव मुभमेन्ट जों आगु थांलायनाय आसुकनो गरनो बेलाय हामबाय